Hi viewers, welcome back to my channel. Kasih begitu pun belum horbai, ada yang dekatnya online sesi horbai. Nesa viewers punisim moनसे गोदान video lanan फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानै मोजां मोनोबा like share subscribe खालामनो दाबाव. दानिया आं start खालामसै. आं दिनै बोरमा बेदर संनो नागिरबाय बिनि थाखाय आङो नैबेयाव लाखाबाय मिक्सराव होनानै लानोसै बेयाव दङ सामब्रामबो होदों सामब्राम गुफुर हाइजें फानलु फार्स्टआव आङो बेखौ मिक्सराव होनानै लागोनसै आरो नैबे जाहैबाय आंना बोरमा बेदरा नै आं सुनानै लाखाबाय बोरमा बेदरखौ ओमफ्राय आं दा बेखौ मस्ला मस्लि लागायनानै दोनगोन आरोना दसे फार्स्टआवनो आं बेयाव होनोसै नै जिरा पाउडार हालदैखौ हरदो बे नङा नैबावसो हालदैखौबो होखाबाय नै एसे नांबावगौ बाबा हर आं होनो र' And then let's say my turn नै नैबे गरम मस्ला होदो न' नों होनो होनलाय हरदो जोबदो बेदराव नांगोन बाबा ओमफ्राय संख्रि होनोसै आं होनोसै संख्रि होनोसै ओमफ्राय एबार होनोसै दहायनि फानलु हाइजें सामब्राम गुफुर माबा देनाया बेखौ होना होनोसै एबारना बेयावथ' फानलु दङ नों खालामनो हाला बाबा मोजाङै लागायनानै दोनसै गोथाव मोनबायना आं दाना बेखौ साइडआव दसे दोनथ'नोसै आरोना एसे गोबावनो बे हाबनायनि थाखाय एसे गोबाव दोनथ'नोसै बेखौ 20 मिनिट्स दोनसै फ्रिजआव सोनानै दोनसै बेखौ आं फारसेथिं सामब्रामखौ खानानै लाखाबाय नै फिसा फिसा हाबाय आङो मेगनाव हाबजोबबाय जोबोर बुरजा हाबाय आङो आङो फानलुखौ होला दहाय एसे होदोंमोन ना आङो बांद्राय होला बेनो जासिगोन ओमफ्राय नै पियासा आंना आं एसे ओरै समान माबाजोबनायनि सिफ्लेजोब्बाय नै दा खामनायाव मोजाङै खामजोबनायनि खनसेनो समाननो नै साराया दुंबाय थाव हरसै दाना आङो इलायची दालचिनी ओमफ्राय गलमरिच ओमफ्राय आं सामब्रामखौबो हरजोबखानोसै ओमफ्राय हरगोन तेजपातबो आंना सामब्रामा जासिगोन नै आं दाना हरसै बेदरखौ
खोबनानै दोनसै जाबाय नै दाना दै होनोसै खोबनानै दोनसै आंना बोरमा बेदरा मोनबाय नै दाना बाजि एवनोसै आङो नै आंना दिनैनि बाजिया आं मा होदों खांख्रिखला खान्थाल मोनजाबाय नालाय जोंहा फार्स्टनो दिनै बेखायनो खान्थाल मोदोमखौबो एसे होदों खान्थाल बेगरबो होनानै एवबाय आरोना आङो आंना नै बाजिया मोनबाय जाबायबो आङो जा गोथाव जाखाबाय गोदै होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना